तो हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय आं दिनैहाय बनसु नङा UBPO नि दैदेनगिरि बिथाङा बर' हारिनि बारै आरो बर' लिडारफोरनि बारै मा खोथा बुंदों एसे खोनासंलांदोनि थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै जितु दानि बर' हारिनि गेजेराव जेब्ला राजखान्थिनि गेजेराव जितु दाङाबाजि जालायना थादों फंसे बाथ्राजों थोंजोङै बुंनो थांबा खोब गोब्राब आरो दानि जितु परिबेस नुदों जोङो गेदेर उन्दै मानिलायनायखौ एसे खम नुदोंथ' बेजों लोगोसे दानि बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौ लाबोनायनि सोलायै गावजों गाव सोंखारिलायनाया एसे बारा जादों आरो सोंखारिनायाबो ओरैबायदि जादों बे बाथ्राखौ बुंनांगोन दिनै गोबां गोरों गोरा मानसिफ्रा बाथ्राफोरखौ बुंनो एसे गिनाय जाबाय थारमाने दा सोंखारिनाया ओरैबायदि सोंखारियो ओरैबायदि गिज्रा भाषाजों सोंखारियो नायजालायै सोंखारियो थारमाने बेखायनो आं मोनसे खावलायदों एसे जेन्टल रावजों मोनसे मार्जित भाषाजों दाय नुदोंबा सोंखारिलायनाया मोजां बा फोरमायना हरनाया मोजां आं बेखौसो बुङो थारमाने दाथ' जोंनि बर'फोरनि गेजेराव नुदों जोङो जोंनि BTC नि बायजोनि बर'फोरनि खोथाखौ आं बारा बुंनो थांला दा BTC आव जि नुहुरदों बर' होननाय माने पलिटिक्स आरो बे पलिटिक्सआ जाबाय डिभाइडेड ज' जानो हायाखै राजनैतिक भाबै ज' जानो हायाबाबो माखासे सामाजिक जेब्ला जोंनि गेजेराव आफादफोर दङ माहारियारि आफादफोर दङ बे आफादफोरनि गेजेरावबो एसे दाङाबाजिखौ एसे नुबाय थादों थारमाने बेखौ नुयोबा एसे जों माबायो एसे सोमोनांथावबा एसे गाज्रि नुहुरो बेनिखायनो जों खौसेथि बर' सुबुं आफादा जागायजेननायनिफ्रायनो जोङो जेब्ला माहारियारि आफादफोर दङ बिसोरजों थाफानानै बा बिसोरखौ लाफानानै जों खामानि मावबोबाय थानाय मोनसे नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसन जोङो आरो जों खौसेथिनि थाखाय जों खामानि मावबोबाय थानो ओंखारदों आरो जों साक्सेसबो जादों होननानै जों बुंनांगोन बे उथ्रिसारनोबो हादों जोङो आरो जोङो बेनि थाखायनो खौसेथिनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन दिनै बे लेभेलाव जोङो जोंनि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दङ जोंनो थांनानै बिथांमोनजों सावरायहैदों माखासे आयदायाव आरो जों खावलायगोन जे जोंनि गेजेराव पलिटिकेलि डिभाइडेड जाब्लाबो जोंनि जेब्ला जोंनि माहारियारि आफादफोर दङ माहारियारि आफादफ्रा जुदि ज' जालायनानै मोजां जुदि सिन्था सरसा खालामलायाबा माहारि जौगाथायनि खामानि बे थाद'लांगोन थारमाने आरो जों थाद'नायखौबो नुदों दिनै सरसा खालामबा डेभेलपमेन्टआ थाद'लांदों थारमाने इसु आरो डेभेलपमेन्ट बे बुस्थुआ थोंजोङै खेबसेनो खारा बेखौ जोंबो मिथिगौ खिन्थु डेभेलपमेन्टखौल' नायबाय थायोब्ला इसुआ जुदि थालांबाय थायोबा बे थारमाने जाथिया सोलांगोन थारमाने दा दिनै जों सोलोंथाइ आयदायाव नुदों गुबुन ओनसोलाव मा जादों मा जायाखै आं मिथिया बुंनो थाङा बिटिआर ओनसोलखौ आं बुंनो थाङा आं सोंखारिनोबो थाङा खिन्थु जोंनि गेजेराव सोलोंथाइखौ नायोबा सोलोंथाइनि बेलाखौ नायोबा जोंनि सोलोंथाइनि जिथु बेबस्था बर' मिडियामनि अबस्था BTC नि बायजोआव सोब गाज्रि दिनै गोबां स्कुलफ्रा गोमालांनाय माबायाव फैदों जितु स्कुलनि मार्जार सिस्टेम बे मार्जार जानाय लोगो लोगो असमिया मिडियाम मार्चाप जाहैनाय लोगो लोगो बर' गामिखौ गारनानै जुदि असमिया गामियाव जुदि बे कमप्लिटलि बे बर' मिडियामखौ बुथारनाय मोनसे गभर्नमेन्टआ पलिसि लादों बिनि सायाव दिनै सोंखारियाखै रावबो आफादफ्रा खिन्थु जों खौसेथि बर' सुबुं आफादा सरकारनि हेंथायै जों बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बेजों लोगोसे जोंनि BTC नि बायजोआव जेसेबांनाखि प्राय स्कुल दङ बे फरायसालिफ्राव बर' राव रोङै फोरोंगिरिफोरखौ गोबां जायगायाव थिसननाय जादों जोंनि कार्बि आंलंनि दाख्लै मोनसे गामियाव गामिनि नामखौ बावबाय आं सरि बे गामियाव थोंजोङैनो 7 फोरोंगिरि राव रोङि 2 बिहारि 3 कार्बि बेयाव थिसनदों गुबुन जाथि दा जोंनि ओनसोलफ्रावबो बिदिनो होदों थारमाने राव रोङि रावखौनो जुदि रोङाबा बेखौ बोरै फोरोंगोन आरो बिनि बादैबो गोबां जाहोन दं माने बेफोरखौ दा बुंनानै फोजोबनो हाया आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेफोरबादि समस्याफोरखौ जाहाथे सुस्रांनो जाहाथे जोंनि गेजेराव जेब्ला माहारियारि आफादफोर दङ बर' थुनलाइ आफाद थाबाय गार्जेन आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय मोनसे डिगनिटेरियान अर्गेनाइजेसन नङा होमबा आरो बेजों लोगोसे आइजो अनसाय आफाद थाबाय आरो XBLT थाबाय सारेन्डार NDFB बा NDFB XNDPफोर थाबाय जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दङ जोंनि गेजेराव ज' जालायनानै जाहाथे बेफोरखौ सरकारा मा खामानिखौ जोंनि सायाव गोरोन्थि मावबाय थादों बेफोरनि हेंथायै एसेब्लाबो बाथ्रा बुंनांगौ होननानै आरो खौसेथिखौ जों बयबो हामलायनांगौ होननानै आं खावलायो जिखौ आसाम गभर्नमेन्टआ नारसिनबाय थानाय बायदि मोनदों जेरै BTR एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ दासिम मावना होआखै
आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव बर'फोरनि माखासे ओनसोलखौ एभिक्सन खालामबाय थादों बिनि सायाव सारा मा बुङो? दा एकर्डखौथ' आं थोंजोङै बुंनो थाङा एकर्डआ मालाबा सरकारा ओरैबायदि गेम गेलेयो एकर्डआ एकर्ड हिसाबै थालाङो दिनै आसाम एकर्ड आसाम सुक्ति जायखौ होनना बुङो नङा होमबा बे आसाम सुक्तिया खै बोसोर जालांखो आसाम सरकारा बिनि मोनसे डिपार्टमेन्टेल मिनिस्टार बानायनानै फोजोबना दोनबाय खिन्थु सुक्तिया दासिमबो इमप्लिमेन्ट जादिया बे आसाम एकर्डआ दिनै बेसेबांबा बोसोर जाबाय आंथ' सानो बिटिआरखौ बिदि गोबाव खालामगोन नामा बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ जों गाज्रि बुंनो थाङाखै दिनै बे दफाखौ खिन्थु 6-6 दाननि गेजेराव दाफुंना होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै 2 बोसोर बारलांबाय दाफुङाखै बेयाव दाफुङियावबो जोंनि थाखानाय माहारियारि आफादफ्रा फंसेबो ज' जानानै मानो बाथ्रा बुङा बेसो एसे सोमोनांथाव आरो दा ट्राइबेलफोरनि गेजेराव इभिक्सननि खोथा बुंदों जोंखौ बुङो भुमिपुत्र हानि फिसा सन अफ सयल हायानो खिन्थु जोंनाबो माबा मोनसे गोरोन्थि थालांदों नामा आं बेखौ बुंनो थाङा भुमिपुत्र हिसाबै हानि फिसा हिसाबै हानि मोन्थायखौ सरकारा जोंनो होनांगौ आरो हानि मोन्थाय होगोन होननानैसो बे मोननै कार्यकाल माबाया जोंनि ट्राइबेलफोरखौ लानानै मोननै टार्म्स बे बिजेपि दोलोआ पावाराव फैदों ट्राइबेलफोरा गासिबो दाबो बिजेपिजोंनो दङ थासेयावबो सम सम जोंखौ इभिक्सन खालामनाया खोब सोमोनांथाव मोनसे आयेन बानायदों भारत सरकारा 2006 फरेस्ट राइट एक्ट 2006 मायथाइनि जिथु फरेस्ट हानि मोन्थायनि आयेन बे आयेन मथे खुनु ट्राइबेल मानसिखौ जेरावखि थायाथों मानो रेभिनिउ एरियावनो था बबेबा रिजार्भआवनो था बबेबा बिलो सेरावनो था बेयाव एभिक्सन खालामनो हानायनि मोन्थाय गैया खिन्थु जों दिनै नुदों मेक्सिमाम ट्राइबेल मानसि गोबां ट्राइबेल मानसिफ्रा धुब्रिनिफ्राय लानानै आं बिटिआरनि खोथाखौ बुङा बिटिसिनि खोथाखौ धुब्रिनिफ्राय लानानै सदियासिम गं 22 जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादफोर दङ मोनफ्रोम नुदां जोंनि मेक्सिमाम ट्राइबेल मानसिफ्रा बर' मानसिफ्रा more than 50% 60% बारा बर' सुबुंफ्रा दाबो रिजार्भ एरियायाव थायो दा गहपुर होन सनितपुर होन सदिया होन आनखि गवालपारायाव दंबावो कामरुपाव दङ जोंनि धेमाजियाव दङ लखिमपुराव दङ दा जेसेबां ओनसोल दं मेक्सिमाम फ्राय ओनसोलाव ओरै नगावनि काकि होन बेफोर ओनसोलाव थारमाने बर'फ्रा दाबो रिजार्भ ओनसोलाव दं खिन्थु 2006 मायथाइयावनो जानाय मोनसे आयेनखौ गुबुन गुबुन स्टेटआव इमप्लिमेन्ट खालामजोबब्लाबो दा आसामाव मा खारनाव बे आयेनखौ दाफुंजोबाखै बेखौ सरकारनि सायाव सोमोनांगोन आरो दानि मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौथ' एसे सन्देहजनक मानसि बुंनो थाङोबा बिथांनि खोथा आरो खामानिजों गोरोबा बिथाङा मालाबा बुङो ट्राइबेल मानसिखौ जिहेतु भुमिपुत्र बिसोरखौ इभिक्सन खालामनायनि खोथायानो फैया बिथाङा बुङो नाथाय खालामगासिनो दं होमबा बिथांनि खोथाजों आरो खामानिजों गोरोबा नामा आरो बेल' नङा बराक भेलियाव थानाय जिहेतु बराक भेलियाव थाबाय जोंजों गोरोबनाय कक बरक ब्रु जनगोष्ठिया जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोंजों हाबफाबाय 50,000 बारा दं बराक भेलियाव बे जिल्ला मोनथामाव बिथांमोनहा आरो बिथांमोननि इएम सासे दं बिथांमोननि ओनसोलावबो जालुबाय थायो इभिक्सना बिथांमोनखौबो इभिक्सन खालामलाबाय थायो बिथांमोननि जिथु इएम राजेश सरखि बिथाङा आंनो मालाबा खबर हरो खबर हरनाय लोगो लोगो बे जिल्लानि डिसिफोरजों जों कन्टेक्ट खालामो पेपार मिडियायाव होननानै जों खननै खनथामसो होबथानो हाबाय जेनेबा खिन्थु बिदि खालामबाय थायोबा जोंनि अस्तित्व बहा थागोन जिहेतु जोङो थायो जोंना मोनसे फिक्स दाना होखानाय दं ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एरिया बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एरियाफोरखौ लानानैसो बिटिसि दानाय जादों दानि जेसेबांनाखि काउन्सिलफोर होदों ट्राइबेलफोरनो सिगाङाव बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोरखौ बेस खालामनानैसो होदों गतिके बे बेल एन्ड ब्लकनिफ्राय ट्राइबेल मानसिफोरखौ उल्था होखारनो नागिरनाय पलिसिखौ थारमाने एसे दुखुनांथाव आरो खुद्राथाव आं ओंखायनो बुंबाय जे आसाम सरकारा जोंथ' बिजेपिनि पक्षआव भट होनानै आसाम बे बिजेपि दोलोखौ पावाराव खननै लाबोबाय नोंथांमोना मिथिनाया मोजां बिटिसिनि बायजोआव गं 47 समस्थियाव बर' भटार्स दं
जों साननानै नायजोब्बाय गासै 10 लाख बर'फोर दङ 10 लाखनि एसे बारा दं बर'फोर ब्रु आरो कक बर'खौ लायोबा एसे बारा जाबावो 10 लाखनि बिनि मादाव 5,36,000 प्राय 6 लाख भटार्स दं ब्रुफोरखौ लायोबा 6 लाखसो बर' भटार्स दं आरो 29टा समस्तियाव जोङो जाहैबाय डिसाइडिं फेक्टर असमियाव जायखौ निर्णायक भूमिका होनना बुङो दा बर'फ्रा जि राजनीतिक दोलोजों सापर्ट खालामगोन बे राजनीतिक दोलोआसो देरहालांबाय थायो बेखौ नोजोर बोनानै जों बिटिसिनि बायजोनि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं जों जयै सावरायलायनानै बिजेपि दोलोखौ खननै भट होनानै देरहाहोबाय दा देरहाहोनायनि उनावबो जोंनि खोथाखौनो बुजिनो नागिराबा बा खोनासंनो नागिराबा एसे दुखुनांथाव आरो खुद्रिथाव बेनिखायनो आं खावलायो जेसेबांनाखि जोंनि माहारियारि आफादफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जागायनानै जेसेबांनाखि संग्रामि नङा होमबा रिभलिउसनारि जेब्ला जोंना आफादफोर दङ जाथिनि थैनाय थांनायखौ लानानै जेब्ला गोलाव सम खामानि मावबाय थादों आफादफ्रा बे आफादफ्रा ज' जाफिननानै गभर्नमेन्टखौ एसे सोंखारिनांगौ होननानै आं थांनाय जिथु बिसायख'थि दानि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिमोन जोंनो माखासे इलेक्सन कमिटमेन्ट होदोंमोन इलेक्सन कमिटमेन्ट होनाया जे स्टेट लेभेलनि जोंनो 3 चेयारमेन होगोन होन्दोंमोन नाथाय दिनैसिम गैया होनाय जायाखै आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअआ मोनसे डिमान्ड जोंना दङ जों डिमान्डबो खालामदोंमोन जिहेतु बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे सिक्सडल एरेन्जमेन्ट आरो बिथांमोना स्टेट लेभेलाव सासे गोख्रों माखासे माने गोख्रों केबिनेट मिनिस्टार आवगोलाव दंमोन दाबो सासे गोख्रों सासे केबिनेट मिनिस्टार दं गोबां एमएलएफोर दं नाथाय जोंनि बिटिसिनि बायजोआव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं थाब्लाबो जोंनाव सासेबो एमएलए गैया एमपिबो गैया बेनिखायनो जों खावलायदोंमोन एबारनि रायजो सभानि जिथु एमपि जे बिटिसिनि बायजोआव होनांगौ होनना जों बिदोंमोन खिन्थु बेखौ होनाय जादिया थेवब्लाबो बे डिमान्डआ जोंना थाबाय थागोन इउबिपिअना खौसेथि बर' सुबुं आफादना जे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जे बिटिसिनि बायजोआव जोंनो रायजो सभानि एमपिखौ होनांगौ आरो थांनाय बार इलेक्सनाव जिथु कमिटमेन्ट होदोंमोन 3 स्टेट लेभेलनि चेयारमेन होनाय बे चेयारमेनखौ जोंनो होनांगौ होननानै जों सरकारनिसिम नारसिननाया जोंनि आफादनिफ्राय थाबाय थागोन